नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि रोजे फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन। आं दिनै माने जोंहानि फिसाजोनि बिजि दङ, 9 मान्थनि बिजि आरो आं बेखौनो नोंथांमोननि एसे देखायनो सानबाय, जाहाथे उनाव जोंहानि फिसाजोआ नुलांबाय थाथों। माने ओरैबायदि खस्थ' मोनो बिमा बिफाया बिजि थुनाय जायोबा, न'खरनि बयबो बिराद खस्थ' मोनफानो गोनां जायो। माने उन्दैफोरा बिराद गाबखायोना बिजि थुनायजों। बेबो खमोबा खन्थायाव थथाम बिदिनो मोनो। बे थथाम बिजि थुनायावथ' ओरैबायदि खस्थ' मोनो, आथिङाव थनै आखाइयाव बिदि माने लर सर खालामनो हायि बायदि जाखायो माने गथ'फोरा, माने सहायनो हायियावनो बिदिनो लोमजागलायलाङो आरो जि खस्थ' मोनो। ओमफ्राय दा जोंहाना जोबथ'बाय, जोंना 1.5 बोसोरावसो जाहैनोसैनो। आं दा ओंखायनो मोजां मोनबाय, माने एसे गोबावै थानो मोनसिगोन, होनो मोनथ'नाय नंला। माने बिजि होनो सम जाबानो मोनसे सिन्था जाखांखायो, माने ओरैबायदि गिनाय मोनखायो। अना खाना ओरैबायदि थुयो गथ'फोरखौ, ओरैबायदि गाबो, माने एसे सिन्थायानो नांखाङो। जे जायफोर बिमा बिसोर एसेबाबो मिथिखायो आरो गोसोआव थालांखायो गथ'फोरनि माबायदि खस्थ' मोनदों बिजि लानायाव। दा आंबो बिदिनो गोसोआव थाबाय, माने ओरैबायदि खस्थ' मोनबोबाय। दा उनाव गोबावदोसो होनो मोनसिगोनखाय एसे मोजां मोनबाय आरो आङो एसे, माने 1.5 बोसोरावथ' गथ'आ एसे देरहैखासिगोन नालाय, गावबो एसे मिथिनाय जाहैसिगोन आरो एसे खस्थ' खालामनो हानाय बिदि मोनसे जाहैसिगोन। दा उन्दै दारायना बिसोरो माने एसे बिजिखौ होना हरखांबानो माने एसे लर सर जाबानो एसे सायोना मावबानो, बेखौनो माने बिसोर गाबो आरो बिदिनो लोमजा साजा जायो। जायफोर खस्थ' मोनदों बिथांमोना मिथिखागोन, जायफोर बिमा। आं बेखौनो नोंथांमोननि एसे देखायनोसै, थुदो बिदिब्ला नायलांबाय थादोनि। बिजिलियाबो सोरबा गुजुंखौ मारबोना हिकान्दी थागौ बिराद कान्देना कदिमा बाचाले जंगा हो ना आसिल र जिरो थाला कनो बायदि बायदि मान्छे Gimana sih? 70. Oh. Sudah cuma Nah, tunggu. gila. Nah, tunggu. Coba. Nah, tunggu. Gila. Nah, tunggu. Coba. Nah, coba. Coba. Tahu terbaik. Nah, ini.